नोंथाङा दिनैहाय BoNSUनखौ नागारनानै UPPLआव जगदान जानायखौ जों नुनो मोनदों मानि थाखाय नोंथाङा दिनैहाय BoNSUनखौ नागारनानै UPPLआव जयेन जाखो BoNSUनखौ आङो रिजन होनाया जाबाय आंनि पार्सनेल मेटारनि थाखाय आं BoNSUननिफ्राय ओंखारनानै आं दिनै UPPLनि नेम निथिफोरखौ आं मोजां मोननानै दिनै UPPLआव जयेन जानाय जाबाय आरो साबेसे फैदों गासै आंनि आन्दाराव दादगारि एरियानिफ्राय 150 जन फैबाय आरो दा वेटिं लिस्टआव दङ गोबां मानसि आंजों दा कन्टेक्ट खालामगासिनो दङ दा बिसोरबो लासै लासै फैगोन जोंनि दादगारि एरियायाव गासैबो माने आंनि माबाजों फैजोबगोन आरोखि नोंजों मावफानाय BoNSUननिफ्राय आरोबाव फैबावदों नामा नोंजों लोगोसे BoNSUननि दङ आरो फैबावगोन BoNSUननिफ्रायबो मा आसा खालामदों UPPLआव थानानै UPPLआव थानानैनो जोङो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावलांनोसै मिलायनानै जाहाथे जोङो जोंनि रायजोनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामलांनो हायो बेखौ जों जयै मोजाङै मावलांनोसै आरोखि गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।